बर' थुनलाइ आफादनि दिनै 64थि बोसोरारि खुंथायनि अपेन सेसन दिनैनि जोबथा सान आरो बियो डिमाकुसिनि दैमुनोगोर बे जायगायाव जादों। इतिमধ্যে जा सानब्रै जालांखांबाय एक्जिबिसनखौ हमोब्ला आरो बे सानब्रै जिखिनि गाजा गोमजायै रायजोफ्रा सहज खालामदों बे जोबोर मोजां। दिनै अपेन सेसन आरो बे अपेन सेसनाव बर' थुनलाइ आफादनि गोबां बाथ्राखौ सावरायनायनि डिसिसन लानायजों लोगोसे दिनै बिटिसिनि मार्केट चिफ लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना फैनानै रायजोफोरजों देखायजानाय बाथ्रा आरो जों मिथिगौ जे चिफ मिनिस्टार जेराव थाङो बेयाव बिथाङा बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां बाथ्रा फोसावो आरो दिनै जों आसा खालामदों दैमुगुरि साखाथियाव थानाय गासै बर' रायजो राजाफोरा जे गिबि मन्त्रि बिथाङा फैनानै बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। जों साबायखर होयो जे बिटिसि सरकारा बे कनफारेन्सखौ जाफुंनो थाखाय गोबां हेफाजाब खालामदों आरो लोगोसे बर'फोरनि गोबां संस्थाफोर लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि जिफोर संस्था बिथांमोनाबो बे कनफारेन्सखौ सहयोग खालामदों आरो बियो मोनसे फेस्टिभेल बायदि जाना फैबाय। बे बर' थुनलाइ आफादनि जिथु कनफारेन्स बियो मोनसे फेस्टिभेल बायदि बेवहाय गासै हारि हारिसाफोरा बाहागो लायो। गासै हारि हारिसाफोरनि जिथु हारिमुवारि हाबाफारिफोर बेफोर बेवहाय बाहागो मोनो। लोगोसे बियो मोनसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि मोनसे गोरोबलायनाय ज' लोगो मोनलायनाय बे मोनसे मिलन क्षेत्र बायदि जाबाय। बेनिखायनो बिनि गेजेरजों बे बर' थुनलाइ आफादनि जि कनफारेन्स बेनि गेजेरजों जों बर' आरो नन बर' गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथि बेबायदि लाबोनाय गोबां खामानि मावदों। बेनिखायनो बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव जे बर' थुनलाइ आफादा बेबायदि खामानि मावदों। दिनै बर' थुनलाइ आफादा बर' जातिखौ आरो बर' रावखौ थैना थांनायनिफ्राय बासायनानै मोनसे गोदान जिउ होबाय। 1952आव बर' थुनलाइ आफाद जोनोम जायामोनब्ला आरो बे 1952 जोनोम जानाय बर' थुनलाइ आफादा बर' रावखौ लिरनाय महर होनानै स्कुल बायदिसिना सोसनामोनब्ला दिनै बर' रावा गोमालांसिगोन आरो बर' जातियाबो गोमालांसिगोन। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो थोफ्रोमबो थैयाव दोंफ्रोमबो रोदायाव दोंफ्रोमबो खोमोनाव बर' थुनलाइ आफादा हाबनानै दं आरो बेनिखायनो गासै बर' रायजो राजाफोरनो बर' थुनलाइखौ अनो आरो बेखौ जों बर'नि बिगोमा बर'नि बिफा होननानै जों गनायो। मानोना बर' थुनलाइ आफादनि सायावनो दिनै बर' जातिया थांनानै दं। दायो बिटिआर सरकारा बर' थुनलाइ आफादनो प्रति बोसोरैनो थांनाय बारनिफ्राय 5 crore बिदि माबा होयो बोसोरारि दान होयो जाहाथे बिनि गेजेरजों बर'नि गोबां थुनलाइ सोरजिनो हायो आरो थांनाय बोसोरनिफ्राय जों प्रत्येक कनफारेन्सआवनो बर' थुनलाइ आफादनि हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय गोबां हेफाजाब होदों मदद रांखान्थियारि गुबुन गुबुन हेफाजाब होदों आरो बेनि गेजेरजोंनो बर' थुनलाइखौ जौगाखांहोनायनि थाखाय खामानि मावबोदों। जों आसा खालामदों फैगौ समफ्रावबो दिनै बिटिआर सरकारा बर' थुनलाइ आफादखौ जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावगोन आरो बर' थुनलाइ आफादा सरकारनि हेफाजाबजों सरकारनि जिथु क'अर्डिनेसन बेजों बिथांमोना गोबां बर' जाथि जौगाहोनो बर' थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय खाबु मोनगोन। जों साबायखर होयो जाय सानसुमै जोहोलावफ्रा बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफाद नांगौ होननानै सानखांनानै बे थुनलाइ आफादखौ दाखांबाय। बिथांमोननि गेजेराव साधु सतिश बसुमतारी बेनिफ्राय लकेश्वर ब्रह्म गौरीकान्त ब्रह्म जों बिथांमोननि नामखौनो गोसोखानांगोन खारन बिथांमोनानो बे आफादखौ जोनोम जादों। जोनोमगिरि आफादगिरि हिसाबै जोंहा जयभद्र हागजेर आरो सनाराम ताउसेन बिथांमोनखौ जों गोसोखानांगोन खारन बिथांमोननि नेतृत्वआवनो बे थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन आरो दासिमहालागै बिथांमोना जोनोम होनाय बे थुनलाइ आफादा दिनै बर' जातिखौ गोजौ थाखोआव लांनायाव बर' रावखौ गोजौ थाखोआव फोथांनानै मोनसे गोजौ थाखोनि थुनलाइ सोरजिनाय बिथांमोना जथेस्थ' बिहोमा होबाय आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौ अरायबो गोसोआव लांनानै बिथांमोनखौ अरायबो सनमान होयो।